हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय e-Shram कार्ड आपडेट खालामनांगौ बोरै खालामनांगौ आरो गोमानायखौ माबोरै मोनफिननो हायो नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ होगासिनो दङ बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम बेनिफ्राय खामानि मावना जाग्राफोरा गासिबो बे कार्डखौ मोनो जब मावनायनि अनगायै थ' जायफ्रा नोंथांमोना एप्लाइ खालामनाय भिडिअ नायाखै डिसक्रिप्शनाव दङ चेक खालामना नायबानो जाबाय A to Z बोरै एप्लाइ खालामो मबाइलाव नोंथांमोना खालामना लानो हागोन दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेयाव फैनानै जायफ्रा मिस्टेक जादों बेनिफ्राय कार्डआ गोमाबाय नोंथांमोना गोदानै दिहुनना लानो हाफिनो स' बिदिब्ला बोरै खालामनांगौ फार्स्टआव नोंथांमोना आधार कार्डजों मबाइल नाम्बार लिंक थानायखौ बेयाव होनांगोन मबाइल नाम्बारखौ बेनिफ्राय एन्टार केपचा मोनदों जेरै दं नोंथांमोना होनानै सेन्ड OTP थुनांगौ अब्ला नोंनियाव मेसेज थांगोन आरो बे OTPखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव खामानिखौ मावनानै लानो हागोन स' बेखायनो नोंथांमोना फार्स्टआवनो आधार कार्डजों मबाइल नाम्बार लिंक थानायखौ होदो बेनिफ्राय केपचाखौ एन्टार खालामदो बेनिफ्राय सेन्ड OTPआव थुना होदो दानिया जाय नोंथांमोना गोमाबाय थ' नोंथांमोना गोजौनि मोनथाम सिनाव थुनांगोन बेनिफ्राय बेयावनो आपडेट खालामनो हायो दा बेखायनो नोंथांमोना बे अलरेडि रेजिस्टाराव थुना होदो स' बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा मोनसे अपसन मोनो गाहायाव थ' नोंथांमोना बेयाव थुनांगौ अके स' बेयाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा गोदानैबो जोङो लगइन खालामना लाफिनजोबनो हायो आरो जोङो आपडेटबो खालामना लानो हायो थ' बेखायनो दानि आं जेरै बुंदोंमोन नोंथांमोना बेयाव मबाइल नाम्बारखौ होनानै बेनिफ्राय नोंथांमोना केपचाखौ होनानै सेन्ड OTPआव थुना हो अब्लानो गासैबो प्रसेसा जाफिनजोबो दानिया जों बेयाव नायनोसै फैदो बोरै खालामनांगौ दा जों OTP होनानै साबमिट खालामनाय लोगो लोगो दानिया आधार कार्ड नाम्बार बिगोन दा बेखायनो नोंथांमोना आधार कार्ड नाम्बार होदो बेनिफ्राय गाहायाव फिंगारप्रिन्ट बेनिफ्राय नोंथांमोना आइरिस मोनदों बेनिफ्राय OTP थ' बे मोनथामनि गेजेराव मोनसे सेलेक्ट खालामदो दा बेस्ट अपसना जागोन नोंथांमोननिया OTPआव होनानै थ' जि नाम्बार आधार कार्डजों लिंक दं बेयाव OTPआव होनाय लोगो लोगो नोंनाव OTP थांगोन दा बे थांनाय सिगां नोंथांमोना मा खालामनांगौ एन्टार नोंथांमोना केपचा होबावनांगोन अब्लासो थांगोन अके स' बेयाव नोंथांमोना फिल खालामनानै होदो स' दानिया आं बेयाव होनोसै नोंथांमोननो दिन्थिनोसै बेयाव होबाय आङो केपचाखौ होबाय बेनिफ्राय साबमिट मोनसे मोनदों अपसन बे साबमिटआव थुना हो आरो साबमिट थुनाय लोगो लोगो जोंहा प्रसेसआव थांसिगोन दसे नेनांगौ नोंथांमोना स' दानिया जोंना OTP फैसिगोन जि नाम्बार आधार कार्डजों लिंक थानाय दङ बेयाव OTP थांगोन आरो बे OTPखौ होनानै नोंथांमोना मोनसे अपसन मोनदों बेनो जाबाय भेलिडेट स' नोंथांमोना भेलिडेट खालाम अब्लानो बियो प्रसेस जागोन बा बेयो भेरिफाइड जागोन अके स' बेनिफ्राय जोंहा आपडेट खालामनाय प्रसेसआव थांनो हासिगोन बेयाव नोंनि गासैबो प्रफाइला श' जागोन दानिया नोंथांमोना आपडेट EKYC मोनदों बेयाव नोंथांमोना थुना होनांगौ बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा गासैबो प्रफाइलखौ आपडेट खालामनो हायो जि गोरोन्थि जादोंमोन बेखौ नोंथांमोना नायै नायै आपडेट खालामनो हागोन थ' बेखायनो नोंथांमोना बे आपडेट EKYC आव थुना हो स' बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया अपसन मोनबाय डाउनलड UAN कार्ड थ' नोंथांमोना फिन खनसेबाव डाउनलड खालामनो हायो बेयाव थुयोब्ला दा जों आपडेट खालामगोन नालाय बेखायनो आपडेट प्रफाइलाव थुना होदो दा आपडेट प्रफाइलाव थुनाय लोगो लोगो जोंहा बेबायदि ओंखारसिगोन पार्सनेल इनफरमेसन ओंखारसिगोन एड्रेस ओंखारसिगोन इडुकेसन ओंखारगोन अकुपेसन ओंखारगोन बेंक एकाउन्ट डिटेल्स ओंखारगोन दा जेराव मिस्टेक जादों बेखौनो नोङो आपडेट दानिया खालामना लादो थ' दानिया जों बेंक एकाउन्टआव थुनोसै मिस्टेक जादोंब्ला जेरै IFSC क'डआ स' दानिया थुनाय लोगो लोगो नों मा खालामदोंमोन सिगाङाव गासैबो ओंखारजोब्बाय बेनिफ्राय नोंथांमोना चेन्ज खालामनानै आपडेट मोनसे अपसन मोनदों गाहायाव बेयाव थुनांगोन थ' आपडेट होनाय लोगो लोगोनो बियो आपडेट जासिगोन थ' नोंथांमोना ट्राइ खालामदो नोंथांमोना मबाइलजोंनो हायो थ' नोंथांमोना बेयाव गासैखौबो चेन्ज खालामदो जायफ्रा मिस्टेक जादोंमोन दा हमना ला IFSC क'डआ चेन्ज जादोंब्ला नोंथांमोना बेयाव जि बेंकनिखौ होदों बे IFSC क'डखौ मोजां लिरनांगोन दा लिरनाय लोगो लोगो मोनसे अपसन मोनो ग्रीन कालार सार्च मोनसे अपसन मोनदोंना बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेंकआ डाइरेक्ट ओंखारखागोन आरो नोंथांमोना गोसोबादि होनानै लानो हागोन अनलि SBI नङा गासैबो बेंकआनो जायो थ' नोंथांमोना गासैखौबो होनो हायो अके स' बेनिफ्राय गाहायाव नोंथांमोना आपडेट मोनदों थ' नोंथांमोना आपडेटखौ होदो स' दानिया जों अकुपेसन चेन्ज खालामबा नोंथांमोना अकुपेसनाव थुनाय लोगो लोगो बेयाव नों मा होदोंमोन सिगाङाव बेखौ खालामनो हागोन मानोना दायो NCO क'ड चेन्ज जाबाय नालाय बेखायनो नोंथांमोना एग्रिकालसाराव होनांगौ दा बोरै होगोन एग्रिकालसाराव होनोब्ला नोंथांमोना क'ड नाम्बारखौ मिथिनांगोन एबा डाइरेक्टबो लिरनो हायो बेयाव नोंथांमोना एग्रिकालसार होनाय लोगो लोगो बेयाव लेबार ओंखारखागोन बे लेबाराव थुना होदो स' बेनिफ्राय बे लेबाराव माब्लानिफ्राय एक्सपिरियेन्स एबा बेसे गोबावनिफ्राय मावगासिनो दङ बेखौ नोंथांमोना 3, 5, 6 जायखिजाया होनो हायो बेयाव होना होदो दा आं बेयाव 5 होबाय स' बेनिफ्राय दानिया नोंथांमोना डकुमेन्ट्स आपल'ड खालामथारनांगौनि गोनांथि गैया बाट नोंथांमोना खालामनो हायो दा स्किल नोंथांमोना दङब्ला एबा मोनदोंबा माबाफोर टेकनिकेल नोंथांमोना ट्रेनिं मोनदोंबा बेयाव होनो हागोन गैयाबा नाङा बेनिफ्राय आपडेट नोंथांमोना गाहायाव थुना होदो स' नोंथांमोना हारसिं रोंनायब्ला सेल्फ होनो हागोन लार्निंआव बेनिफ्राय आपडेट नोंथांमोना गाहायाव थुना हो अके स' गाहायाव थुनाय लोगो लोगो बेबादि सिस्टेमाव आपडेटखौ नोंथांमोना खालामना लानो हायो थ' बेखायनो आं बेयाव आपडेट थुबाय दा आपडेट थुनाय लोगो लोगो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना प्रिभिउ मोनसे मोनदोंना प्रिभिउ थुनाय लोगो लोगोनो गासैबो नोंथाङा नायफिनजोबनो हासिगोन मा मा दं मा मा गैया नै दा बेयाव नों गासैखौबो नुफिनजोब्बाय
दा बेबायदि प्रसेसआव आपडेट खालामनो हायो आरो जायफ्रा गोमादों नोंथांमोना लगइन खालामनानै नोंथांमोना कार्डखौ फिन खनसेबाव डाउनलड खालामना लानो हायो आरो जायफ्रा फट' फैयाखै जेबो नङा फट' नांलाया थ' गासिबो बेयाव डाटा हाबना थाखाय नालाय बेनिफ्राय येस थुदो येस थुनाय लोगो लोगो बियो आपडेट जासिगोन अके थ' आपडेट जाबाय बेनिफ्राय दानिया लगइन खालामबा नोंथांमोना आधार कार्ड नाम्बारखौ होनानै केपसाखौ होनानै लगइन खालामनानै कार्डखौ नोंथांमोना लाफिननो हासिगोन स' बेनिसिम लोगोफोर e-Shram कार्डनि आपडेट थ' नोंथांमोना जायफ्रा रोङाखै नोंथांमोना सेम टु सेम नायनानै खालामदो आपडेट बेनिफ्राय डाउनलड खालामना लादो